बे समाव आंजों दङ मानास सेरफां समष्टिनि बिजाथि मैया बावै जितु इउपिपिएल हान्जाया डिक्लेयार खालामबाय आरो बे समाव जोङो सावरायनो नागिरदों जिहेतु धनन्जय बसुमतारी बिथांजों जिहेतु नोंथांमोननि हान्जाया मैया बावै मोनाबिलि बा हरनि 11टा साराय 11टायाव नोंथांमोननि बिजाथिखौ फोसावबाय बे समाव टिकेटखौ मोननानै बा बिजाथि महरै नोंथांनो होनायनि उनाव नोंथाङा माबोरै नाङो? खुलुमबाय। गिबियावनो जोंनि इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां उरखाव ब्रह्म सार आरो जोंनि इउपिपिएल राजनिक दोलोनि भिजनारि लिडार सान्थि प्रतिस्थापक मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आरोबाव जोंनि वर्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा नार्जारिनि जि दैदेननाय जे राजनिक दोलो बा इउपिपिएल दोलो बे इउपिपिएल दोलोआ सारा बड'लेण्डआव मोनसे शक्तिशालि मोनसे रुप मोनबाय आरो बे शक्तिशालि रुप मोननायनि उनावहाय 40टा समष्टियाव जोङो अलरेडि बिजाथि फोसावनो आखायाव लादों। बिनि गेजेरावनो फार्स्ट फेज हिसाबै 18 जन बिजाथिखौ फोसावबाय। बे बेलायाव मानास सेरफां समष्टि हिसाबै आंनि नामाबो बे फोसावनायाव दंफायो। बिनि थाखायनो आङो मानगोनां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ भिजनारि लिडारफोरखौ आङो आंनि गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों, साबायखर बावदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समावहाय मानास सेरफां समष्टिनि आंनि भटार्सफ्रा इउपिपिएल दोलोखौ ज' खालामनानै खौसेथिखौ देखायनानै इउपिपिएल दोलोखौनो देरहाहोगोन, इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ देरहाहोगोन। आरोबाव जोङो 40टा समष्टियाव 35 लक्ष मानसिनि गेजेराव 26टा जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जोङो खौसेथिखौ लाखिनानै बयखौबो जाथिनि मर्यादा होनानै जों खामानि मावलांगोन। बे जोंनि समायखिरा लानाय। नोंथांमोना जिहेतु दायो फार्स्ट पेज हिसाबै 19 जन जितु फोसावबाय आरो नोंथांनि मुङावबो दङ। नैबे समाव आङो फार्स्ट टिकेट मोनजेननाय हिसाबै नोंथांनाव सोंनो नागिरदों नोंथांनि जितु समष्टि मानास सेरफां बे मानास सेरफाङाव नोंथाङा रायजो राजाफोरनो माबायदि खामानि मावगोन दिनैनि तारिखाव बेखौ एसे फोरमायना आङो गुबैयै बुंनांगोन आंनि मानास सेरफां समष्टियाव आङो थांनाय जितु रानिं सरकार बे रानिं सरकाराव आङो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि सासे इएममोन आरो बे इएम मोननायनि उनावहाय आङो मानास सेरफां समष्टिल' नङा सारा आङो 40टा समष्टियावनो मोनसे मोजां फकास लाबोनो हादों। बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि आधारनि गेजेरजों आं गोबां मानसिनो आङो मोनसे सुबिदा होनो हादों, गोबां मानसिखौ जों ट्रेनिं होनो हादों, गोबां मानसिखौ जों अनसुंथाइ होनो हादों। दिनैनि दिनावहाय हेन्डलुमा गोजौ थाखोआव फैबाय, बे बुस्थुआ दिनै स्पष्ट जादों। आरो बेजों लोगोसे आंनि मानास सेरफां समष्टियावबो गोबां बिदि क्लास्टार खुलि जाबाय। बिनि उनावहायबो माखासे समयसाफोर थालांबावनायफोरखौ जोङो थाब जोङो सरकाराव फैफिननानै जों आरोबाव बिनिफ्राय साबसिनै गुन गोनांसिन खामानि मावनानै रायजो राजानो जों दिन्थिनो नागिरदों। हाग्रामा महिलारिया बुंदों चिरां जिल्लायाव बा बिजनी एरियायाव गासैबो समष्टियानो बिपिएफनि आखायाव फैगोन। बे समाव नोंथाङा मा होनो? हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाया भित्ति गैया। मानोना थांनाय नैबे रानिं सरकारनि सिगांनि दिनावहाय 2020नि जि उनावहाय जितु इलेक्सनफोर जादों मोनसेबो इलेक्सनाव बिथांमोना देरहाबोआसै। रायजो सभायावनो बुंदो, एमपियावनो बुंदो, एमसिएलए बाइ इलेक्सनावनो बुंदो, एमएलए बाइ इलेक्सनावनो होदो, मोनफ्रोमबो बिजाथि होनायावबो बिथांमोना फैलार जादों। आरो फैलार जानायनि उनावहायबो बुंबावदों जे जोङो सरकाराव फैसिगोन। गतिके बैफोर नंखाय खोथाखौ बिथांमोना दामनो मोजां मोनो, पाब्लिकनो खोन्थानो मोजां मोनो आरो दिनैबो बै नंखाय खोथाफोरखौ लानानैनो पाब्लिकनि गेजेरावनो हाबगासिनो दं। दिनैनि दिनाव बिसोर बेस गैया। थेंक इउ।